नालाय आंखौलाय जियानो जा गाइसफोर दिनैनिफ्रायसो इउटुबखौ स्टार्टिं खालामनो नागिरदों नोंथांमोना गाज्रि दामोन माने गाइसफोर दिनैनिफ्राय माने आं स्टार्टिं खालामगोन आरोना आंनि जाय साबस्क्राइबसन बिथांमोना जुदि आंखौ गाज्रि मोनाखैबा आं दिनैनिफ्राय भिडिअ हगारनोसै आरोना माने गाइसफोर ओरैबायदि प्रब्लेमाव गोलैना दङमोन आङो माने नोंथांमोनखौ मा बुंगोन आरोना मबाइला हामा जाना दङमोन आरो दाबो मबाइलखौनो लानो हायाखै आङो लोगोनिफ्रायसो लानानै भिडिअखौ हगारगोन होननानै सानदों साननैसोनि उनावसो आं मबाइलखौ लागोन आरोना माने गाइसफोर आरो मोनसे खोथा बुंनो सानदों आङो आंनि इउटुब चेनेलनि नामखौ माने खोलायनो सानदों आरोना नेमखौ माने खोलायनो सानदों तो बे नेमानो जाबाय BN इउटुब चेनेल नोंथांमोना BN इउटुब चेनेल सार्च खालामबानो मोनगोन आरोना तो नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय आं दिनैनिफ्रायसो खालामनो थांनो नागिरदों आरोना आबौ लाहानि माने नेहा आबौआ जोंनिया मा खालामदोंबा आबौ मा खालामदोंलै बंफां दानदों नामा dia दानगासिनो आरोना आबौआ दायो दा जेनेबा आबौआ खुसेर बागानखौ माबायदि खालामनाय फार्स्टनिफ्राय जेनेबा माबायदि गायनाय बेखौ बाहाय बुंनाबा बाहाय गाहाम नांगौमोन आरोना थेनाय बे बंफाङा दा ओरै गिदिर गोजौ जादों सानैखौ दानना होदों दानना होदोरा बे बिफांनि बेनिफ्राय आबौआ दा खुसेरा खै बिगासो गायदो ओरैनो आधा बिगाल' ने तो गाइस जों दायो आबौलानि खुसेर बागानखौनो नायनो थांनो नागिरदों आरोना नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय जोबनायाव लागै ना मा बुङो लोगोफोर जों दायो थांगासिनो आरोना गाइसफोर ओरैबायदि मोजां नाङो आरोना माइ गेजेराव थांबाय थादों आरोना माइफोरखौ नायनो हागोन नोंथांमोना माइखौ नायनाया माबायदि एकदमबारे मोजां नाङो आरोना जोंनिया राधेस्वरा फैगासिनो जोंनिया राधेस्वरनिफ्राय आबुं फैगासिनो आरोना सिगोन सेन्देला बेयावनो थादो दै राधे फाय माय गड क्या पानि खुसेर बागानाव मोनफैबाय आरोना तु गाइस नोंथांमोना नायलांबाय थादों आं नोंथांमोनखौ खिथिनो सानदों आरोना तामाम गोलाव आरोना एकदमबारे नोंथांमोना नायलांबाय थादों आरोना मार मोजां जासिदों आरोना खुसेरफोराबो ओरैबायदि मोजां जादों आरोना जोंखौ खुसेर बागानखौ खिथिनो सानबाय तु गाइस नोंथांमोना नायलांबाय थादों आरोना मार सान्दुं एकदमबारे गोसोम जाबाय आरोना आङो सान्दुङाव थाङै तो थाङै नङा दै थायै माने आं दायो दा पिस्ला दंगखौ खिथिनो नागिरदों इनिखिनाव थांनांगौ माने फार्स्ट टाइम थांगोन आरोना आं दिनै पिस्ला दंग नायनो पिस्ला दंगआ माबायदि आंथ' मिथिया जेनेबा दा फार्स्ट टाइम थांनो नागिरदों नोंथांमोनखौ खिथिनो नागिरदों बेयाव हासिगोन उना बेयाव तो गाइस थांगासिनो आरोना नायलांबाय थादों मोनफैबाय वाव मोनफैबाय आरोना गाइसफोर फाइनालि मोनफैद्रायबाय आरोना जोङो नै पिस्ला दंगखौ मोनफैबाय आरोना निया ओरैबायदि लकेसना मोजां आरोना नोंथांमोना नायलांबाय थानो हागोन आं दायो नोंथांमोनखौ खिथिनो नागिरदों आरोना गाइसफोर नोंथांमोना नायलांदो आरोना पहले सो करना पड़ेगा आर्ट्स इंटरेस्ट करेंगे वहाँ पर तो इंटरेस्ट नहीं यार इंजॉय करूँगा वहाँ पर तो गाइस तुम लोग देखते रहना हंसते रहना ये बीबूस का डायलॉग है मैं भी बीबूस के तरह कोशिश कर रहा हूँ अभी लोकेशन कैसा है लोकेशन भाई लोग वाह कैसा है
पानी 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 आंसू है पानी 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 वाओ तो गाइस फाइनली और इसमें पिछला डोंगा में हो और फाइनली मेरे दोस्त भी है इधर भी है फाइनली हम लोग अभी पिछला डोंगा पर वीडियो बना रहा हो फाइनली बहुत अच्छा लगा है फाइनली तामाम मोजां नांदों आरोना एकदमबारे नोंथांमोनखौ आं भिउबार खिथिना होगोन आरोना नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय आरोना आं माने गामसादोनो फैबाय आरोना एकदमबारे मा बुंगोन निया गामसादोनो फैबाय आं माने नोंथांमोनखौ दिनै खिथिनो नागिरदों बर' मानसि नालाय गामसादोनो भिडिअ बनायनांगौ आरोना थ' गाइस नोंथांमोना नायलांबाय थादो आरोना आं दिनै मा नोंथांमोना दैखौ नायनो हागोन ओरैबायदि मोजां नाङो आरोना लकेसनखौ माने केमेराया इमान मोजां नङा आरोना केमेराया आंनि लोगोनि आरोना लोगोनि मबाइल आरोना मबाइलजों खिथिदों आङो तामान मोजां नाङोलै एकदमबारे मोजां सुना लानथ्र'बाय पिछला दैदो एकदम पिछला नांखायो आरोना जेनेबा गाइसफोर पिछला नांखायनिया एकदम खानाय अरलाबाबो स्ट्रिकखौनो नांखाया आरोना पिछला नांखायो गाइसफोर थ' गाइस नायलांबाय थादो आरोना पिछला दंग फैनानै आबुं मजा नांदो ना तामाम नांखायो आरोना ओइ नैनिया नैखिनाव हा गोरा दोङोलै माबा ना हा गोरा दोङो तो गाइस हम लोग पहुंचने ही वाला है ऐसा है लोकेशन भाई यहाँ पर तो गाइस मेरे चैनल को क्या करना चाहिए सब्सक्राइब तो गाइस सब्सक्राइब कर देना यार तो भाई क्या हुआ रे भाई लोगोफोर माने नोंथांमोनाथ' बालिखौ नुवाखै आरोना जोंनि जा थ' गैखायानो जोंनि जा बालि गैया आरोना नोंथांमोनखौ आं बालिखौ खिथिनो नागिरदों आरोना बालि माने बिदि माने नैया बालिया बिदि माने न' खानो हाया आरोना नैबे मिजिद्राय सिबिन माने फिथा जानाय सिबिन ना मा बुङो इखौ सिबिन बिफां बागान नुदों आरोना सिबिन बिफां बागाना नैया सिबिनखौ नायनो हागोन नोंथांमोना सिबिनखौ नायनो हागोन बिदि माने एन्थाब फिथा खावो आरोना एन्थाब फिथा ना मा होनो एन्थाब फिथा जोंनिथाथ' एन्थाब फिथा बुङो आरोना नोंसोरनि जा मा बुङो कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामबानो जाबाय आरोना गाइसफोर नायबानो जाबाय निया माबायदि बारो जेनेबा एकदमबारे बेफोर गथाय सिबिन बागान आरोना एकदमबारे ओइयाव लागै दङ ओइ नैयाव लागै दायो उथिना थांगासिनो आरोना एकदमबारे पाहाराव थ' गाइस नोंथांमोनखौ आं माइ मोननाय खिथिनो नागिरदों आरोना माइया माने एडभान्स मोनबाय आरोना एडभान्स मोननानै आरो हाखाबायबो थादों आरोना हाबाय थादों माने मानसिया गैया आरोना हाबाय थादों आरोना आं नोंथांमोनखौ खिथिनो नागिरदों थ' गाइस नोंथांमोना नायलांबाय थादों निया माइया मोनबाय दै निया मोनबाय नायना ला नोंथांमोना एडभान्स आरोना एडभान्स मोनग्रोबाय आरोना माइया गोबां माने बेयाव फैनानै तामान मजा नाङो आरोना मजा माने ओरैबायदि मोजां नाङो आरोना नोंथांमोना भिउबारफोरखौ नायनो हागोन नैया लुक अच्छा लागि तो लाइक कमेन्ट शेयर फल' जोबनायाव आं बेखौनो बुंनो नागिरदों लोगोफोर माने आं दिनैनिफ्राय इउटुबखौ स्टार्टिं खालामनो नागिरदों माने गाइसफोर जोङो सिगां माने ग्रुप हिसाबै बानायोमोन आरोना इउटुबखौ माने लोगोफोरजों आरोना इउटुब चेनेलाथ' आंनियाव दङमोन आरोना बिनिखायनो आङो माने लोगोफोरखौ लोगो मोनैखाय माने आं ब्लग भिडिअनो बनायना होस्रानोसै होननानै होनाय जाबाय आरोना लोगोफोर नोंथांमोना गाज्रि दामोन आनसाबस्क्राइब दा खालाम लोगोफोर नोंथांमोना बेफोरबायदिनो जागा नुबाय थागोन नोंथांमोना प्लिज अननानै आनसाबस्क्राइब दा खालाम लोगोफोर शेयार खालाम भिडिअखौ जेसांखि हायो ना मा बुङो लोगोफोर